हेल' लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे बेलासिनि गाहाम रादाब लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। थुदो बिदिब्ला दिनैनि निउस आपडेटनि सायाव गिबियावनो दङ सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सन्जय दत्तआ केन्सार बेरामजों साग्लोबजाना दङ। मिथिनाय बादिब्ला आनजाद नायनायनि गेजेरजों हाव-भावाव केन्सार बेराम जानायखौ हमदांनो हायो डक्टरफोरा। मख'जाथाव दि गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय बिथांखौ थाबैनो आमेरिकायाव लांनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों खौरां बिजोंनि गेजेरजों। नैथियाव दङ बिजनी हाथाइसालियाव गिदिंथिंग्रा मेलेमारि बेंगुरा सासे आइजोआ गथ'सा जोनोम होयो। आइजोनि फिसायाबो आरो बे गाव आइजोआबो आइजोनि फिसाय हौवा हिन्जाव सानैबो मेलेमारि बेंगुरा आरो गथ'नि मुंखौ दा मा कर'ना दोननाय जाबाय। समबारखालि बिजनी नोगोरनि 4 नं वार्ड माखासे सुबुंफ्रा महकुमा खुंथायनि हेफाजाबै देहा फाहामसालियाव लाना थाङो आरो हिन्जावसा गथ' जोनोम होयो। दा बे हिन्जावसानि गथ'नि मुंखौ कर'ना बोथोर नालाय कर'ना दोननाय जाबाय। थामथियाव दङ रासियानि स्पुटनिक कर'ना भेक्सिन मुलिखौ रासियानि प्रेसिडेन्टनि हिन्जावनियाव जागायग्रोदोंमोन आरो बे मुलिखौ होनायनि उनाव मोजां फिथाइ मोन्दों होनना बुंदों रासियाया। रासिया दिहुननाय बे मुलिखौ गोबां हादरानो बायनो अर्डार खालामहरदोंनो। रासियानि सोलोंथाइ मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला गासै 20 हादरा बे मुलिखौ अर्डार खालामदों होनना रासियानि सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। भारतआबो बेनि गेजेराव, नाथाय भारतनि एम्सआ बुंदों एम्सआ बुंदों मा बेखौ जोंनि भारतआव बाहायग्रोनायनि सिगां जों माखासे टेस्ट खालामनांगोन होनना बुंदों। बेनो दं ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल पस्टनि थाखाय बेंगलुरुआव बिग्रायखांनाय सोमजिदोंमोन। रायजो राजाफ्रा अर फोजोंनो नागिरदोंमन केजि हालामनि थानाखौ आरो सासे कंग्रेसनि बिजाथिनि न'खौबो। बेबायदि थासारियाव पुलिसा गुलि गावनांगौ जायो आरो गुलि गावनायाव साथाम थैयो आरो सा 110खौ पुलिसा हमनानै लाङो आरो माखासे गारिबो जोंब्लावदों। गं 60सो गारि जोंब्लावदोंनो बे दाङाबाजियाव। बेनो दङ मोसौ सिखावा गंगाधर दैमानि गेजेरजों आसामनिफ्राय बांलादेशसिम गासै 42 मोसौ लांदोंमोन, नाथाय पुलिसा खौरां मोननानै बिथांमोनखौ हमनो आवगायो आरो हमनो थांनायाव गासै 42 मोसौखौ हमनो हायो, नाथाय सुबुंफोरा दैमायाव बारजुमो आरो गासै दंमोन 5 आरो 7नि गेजेराव दंमोन सुबुंफोरा। बिथांमोनखौ गुलिबो फायार खालामदोंमोन, नाथाय सासेबो थैयासै। दथियाव दङ 1 सेप्तेम्बरनिफ्राय फरायसालिमाफोरा खुलिनायनि सरकारा जेबो थांखि लायाखैनो। बे खोथाखौ बुंदों केन्द्रीय सरकारनि संस्था PIBआ। सिगांनिफ्रायनो दङ खुलिगोन, नाथाय माब्ला खुलिगोन रावबो मिथिस' हाला। खुलिगोनथ' बुंखायो, नाथाय माला खुलिगोन बे खोथाखौ बुंदों केन्द्रीय सरकारनि संस्था PIBआ। माने 1 सेप्तेम्बरनिफ्राय फरायसालिमाफोरा खुलिनायनि सरकारा जेबो थांखि लायाखै होनना बुंदों PIBआ।